हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै बाथौ फुजा नालाय बेनिखायनो आङो गणेशपारा बाथौ मन्दिराव फैदोंमोन फुजाया जाजोब्बाय मानसिया थांजोब्बाय नै जोंबो थांनो नागिरदों खुलुमखांबाय आङो खुलुमखांनानैसो इन्ट्र'खौ लानाय जादों लोगोफोर जोङो दा थांनोसै लोगोफोर बे बाथौ मन्दिरा गुवाहाटी गणेशपारानि आरो आं बे मन्दिराव फार्स्ट टाइम दिनैसो फैदों फैफेराखैमोन नालाय नैबेखै मानसिफोरनो केसारि जाहोगासिनो जों जेब्ला फैबायमोन आर'ज गाबनाया जोबखांबायमोन मालाय केसारि जानो जिरायगासिनोमोन जों आर'ज गाबनायखौ नुफैयासै लेट जानानै फैबाय नालाय मानोना जोंनि हाजोआव नलपारा गामियावबो बाथौ फुजा जागासिनो आं नोंथांमोननो दा देखायलांगोन लोगोफोर जों दा न'आव थांनोसै लोगोफोर जोंनि हाजोआव नलपारा गामियावबो बाथौ फुजा जादों आरोना लोगोफोर आं नोंथांमोननो दा देखायलांगोन दै नै लोगोफोर बे बाथौ फुजाया जोंनि हाजोनि नलपारा गामिनि आरोना नोंथांमोना नायलांदो जोंनि हाजोआव बाथौ फुजाखौ माबायदि फालिनाय जायो नायलांदो लोगोफोर नोंथांमोना आदै बेखौ नांगौ नामा थाव होखानायखौ बे थाव होखानायखौ साखिखौ नांगौ नांथ'वाखै जोंनो बैयाव सं
थांगासिनो लोगोफोर आङो बाथौ फुजानि नियमफोरखौ नोंथांमोननो देखायलांनो हायासै लोगोफोर मानोना आङो न'निफ्राय लेट जानानै थांदों बेखिनिखौनो देखायनो हाबाय नोंथांमोननि सिगाङाव